पहिलानो हामबायमारियाव मीडिया फ्रेंड्स रखनो दिनैनि जॉइनिंग प्रोग्राम फाइ जॉइनिंग खायबायगा 54 फैमिलीज नि 208 वोटार्स बरकनो जों तिप्रामो थानि इंगै तिप्रासानि जबा खायतनिबो बरकनो खाबाय खुबाय नामसोको बरक जेकुनु पार्टीनि फायथुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा बरक आ नाहार मुंनो खापुर जागै फायमानि बागै बेलायखे हामबायमारियाव बरकनो पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रामथा पार्टी कैसन तंसियो आसो गोबांमा जाया खायजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरगै जोंनो साया जाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनै जों चुप खांकाय दिनै जों पावर दंगो हनै जों दिनै गवर्नमेन्ट दंगो हनै जों खरांथि सायांगै थांगांकाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि ऊपर ताइ विश्वास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय बेलायखे हामबायदि साथाय कैसा बक्सा लुकरक मानथाय सप्तायनो मान या इंगन किरिजागै फाइनाल मुसुं थानो फाइमे आंगै तंनाय रनो तामो साखलाम तंनाय बरकनो आं कैसा सिम्पल कक सानाय निनि मानथाय नोंनावै पाइदि फिया निनि थिनां बर सगैनाय आबो नासिगै नों पार्टी नो सिलेक्ट खायदि तामनि हिंकाय ननो तिनि टक मा साबाय ननो फालनाय राबार चारा फांसाबाय ननो फालनाय निनि फ्यूचर नि बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि क्लाय टक सा मा साबाय फालमानि क्लाय आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय टक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों माननाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबो सिना थांदि